बेनो बेयावनो एटेन्डेन्स लाहोनानै क'क्राझारावनो एटेन्डेन्स लानानै अफिसाव एटेन्डेन्स लाहोनानै बेयावनो सहि लाहोबाय बेयावनो होबाय ओमफ्राय बिनि बेथनखौ दा बे मावगासिनो दं मोनगासिनो दं आरोखि दिनै एफा गिदिर पावारफुल बे बिटिआरआ दिनै बे सरकारा दिनै सासे कन्ट्रेक्सुवेल मावनाय सासे कनसालटेन्टखौ दिनै माबोरै होखारनो हादिया दिनै रिलिज खालामनायनि उनावबो दिनै मारै आसिमा खोन्थानानै बेयाव फैनानै मारै दिनै एटेन्डेन्स होगासिनो दं मारै बेथन जागासिनो दं गोसोआव माने गुरुत्व लानांगौ प्रेस्टिजआव लानांगौ मान सनमान लानांगौ बेखौ दिनै बेयाव होखारनांगौ निउज मिडिया पार्सनफोरखौ आङो बयखौबो बरायबाय खुलुमबाय आरो लोगोसे रायजो राजाखौ खुलुमनाय जाबाय आं दिनै माखासे मोनसे कमप्लेन बे कमप्लेना जाहैबाय दिनै गमामा बिटिआरआव पावारा गैमा दं नामा बिटिआरआ पावारा जोबमारबाय नामा दिनै दा बेनो जाहैबाय नै जे बाहारुल इस्लाम होननाय सासे माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट मेलेरिया अफिसाव कन्ट्रेक्सुवेल मावनाय आरोखि बाहारुल इस्लाम दा बिसिनि दायथ'आ बियो माने कनसालटेन्ट बियो डिस्ट्रिक्ट भेन्डर बर्न डिजिज मेलेरियानि दा बे कनसालटेन्ट दा बियो मनिटर खालामनांगौ जायगा थाङै थाङै माने नायनांगौ बबे जायगायाव मेलेरिया जादों जायाखै दा बिसिनि दायथ'आ जाहैबाय गासै माबा आरोखि जेनेबा बालाजान ब्लक कसुगाव ब्लक दतमा ब्लक गसाइगाव ब्लक बे मोनब्रै ब्लकआव बिसोर नायदिंजोबनांगौ बबेबा जायगायाव सोरबा लोमजादों नामा मेलेरिया जादों नामा आरो मेलेरिया जादोंब्ला बेखौ नायनानै बिसोर रिपर्ट हरनांगौ दिनै देग्लाय एथबां जन मेलेरिया मोनबाय आरो एथबां जन थैबाय बे बाथ्राखौ बिसोर रिपर्ट हरनांगौ खिन्थु दुर्भाग्य बे मानसिया बे बाहारुल जायनाखि इस्लाम बियो खुनु मेलेरिया जानायनि रिपर्टखौ हरा बे हरो माने हेड अफिसाव गुवाहाटियाव हरा बे दोनखोमाबाय थायो हरहोआ दा दिनै थांनाय बाराव 1200 पजिटिभ मेलेरिया मोनबाय आरोखि दा बे एरिया ओरैनो एखेबारे बिराद मेलेरिया एपिडेमिक जनखा बियो एखेबारे स्टेट गभर्नमेन्टआ बे एरियानिफ्राय इराडिकेट खालामनो थाखाय मेलेरियाखौ होस्रांजोबनो थाखाय मेलेरिया गैया खालामनो थाखाय अनेक नाजादों दा बे नाजानाय समाव जुदि बे बाहारुल इस्लाम जुदि सासे कनसालटेन्टआ कन्ट्रेक्सुवेल मावनाय बे जुदि दायथ' लायाबा बे मनिटर खालामाब्ला रिपर्टखौ जुदि होआब्ला बेरामा बोरै हामनो दा नै साब्रै थैबाय बेनि थाखाय बे एरियायाव आरोखि साब्रै थैबाय दा बे कमप्लेनखौ जोंनो होदों जों मोनदों दा गथे बेखौ इमिडियेट होखारनांगौ होननानै दा दिनै रायजो राजाखौ कमप्लेन होनानै दा नै होखारनाय बेबस्था लादों दा नै एमएलए रबिराम नार्जारिनि कमप्लेन होबाय दा रबिराम नार्जारियाबो बेखौ स्टेटआव नांबाय नांनानै आरो बिटिसिआव नांबाय दा नै दा बिटिसिनिफ्राय बाध्य गोलैनानै बिटिसिआबो बेखौ 12 तारिख 7/2024 बेखौ रिलिज खालामबाय आरो जोंनि बिटिसिआव नोंनि सार्भिसखौ नांलिया नों स्टेटआव थांदो बेखौ स्टेटआव हरबाय 12/7/2024 बिटिसिनिफ्राय बेखौ जइन्ट सेक्रेटारिया रिलिज खालामबाय ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव नै माबाया क'क्राझार डिस्ट्रिक्ट हेल्थ सार्भिस बेबो आरो 22 तारिख 7आव बेखौ रिलिज खालामबावबाय अफिसनिफ्रायबो दा बे थांनांगौ गुवाहाटियाव थांनांसिगौ खिन्थु दुर्भाग्य मा बे थाङाखै बे गुवाहाटि हेड अफिसनिफ्राय बेखौ मा खालामदों बेनो बेयावनो एटेन्डेन्स लाहोनानै क'क्राझारावनो एटेन्डेन्स लानानै अफिसाव एटेन्डेन्स लाहोनानै बेयावनो सहि लाहोबाय बेयावनो होबाय ओमफ्राय बिनि बेथनखौ दा बे मावगासिनो दं मोनगासिनो दं आरोखि आरामसे जनानै बे डिउटि मावा जे मावा बेयाव जनानै बे बेथन लागासिनो दं दा बाथ्राया बे दिनै प्रश्नआ दिनै एफा गिदिर पावारफुल बे बिटिआरआ दिनै बे सरकारा दिनै सासे कन्ट्रेक्सुवेल मावनाय सासे कनसालटेन्टखौ दिनै माबोरै होखारनो हादिया दिनै रिलिज खालामनायनि उनावबो दिनै मारै आसिमा खोन्थानानै बेयाव फैनानै मारै दिनै एटेन्डेन्स होगासिनो दं मारै बेथन जागासिनो दं दिनै बिटिसि सिबा जोंना ओमफ्राय प्रमल हमना बेखौ गोसोआव माने गुरुत्व लानांगौ प्रेस्टिजआव लानांगौ मान सनमान लानांगौ बेखौ दिनै बेयाव होखारनांगौ दिनै गोरिब गुन्द्रा बे जायगा हाग्रा ओनसोल बे बर' मानसिफोर थानाय बांसिनानो बे गोरिब मानसिफ्रा डाक्टार नायनो जेबो गैया जेबो उफाय गैया दा बे माबाखौ मनिटर खालामनाया बिसोरनि दायथ' मोनदों जेब्ला बे दायथ'खौ फालन खालामनांगौ बिसोर मनिटर खालामा बिसोर नायाब्ला मेलेरिया जानानै जुदि थैबाजोबोब्ला मा जानांगौ दिनै गथे बे गोरिब गुन्द्रा आफाखौ जों जुदि अनाब्ला सोर अननो फालाय दा दिनै बे बाहेरा मानसिया फैनानै बेयाव जोंखौ माने बिदिनो माने थगायनानै रिपर्ट हरा मुवा थानाय थैमाबायनाय बेथ' अननाय ना दा गथे आं माने बिटिसिनि जायनाखि चिफ CEM प्रमद बर' आं बिथांखौ खावलायो जाहाथे जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिखौ जाहाथे अनसायो नायो जाहाथे मेलेरिया बेमारनिफ्राय जाहाथे बारग'नो हायो खुनु बेरामजों जाहाथे भुगिनानै थैनाङा बे दायथ'खौ जाहाथे प्रमद बर' लायो
आरो लोगोसे नैबे जायनाखि भारत इस्लाम जायनि कनसालटेन्ट बि दा बेखौ जाहाथे इमिडियेट माने बेनिफ्राय होखारहरो बे बुस्थुखौ लायो जितु बे ट्रेन्सफार जाखाबाय जितु बेखौ रिलिजबो खालामखाबाय दा बे रिलिज जाखानाय बायदि थाङाब्ला जुदि बे बेथन जायोब्ला बे माने डिसक्रेडिट टु बिटिसि बे बिटिसि नि डिसक्रेडिट बे लासिं सिं बेखौ लैजाफानाय जादों बिटिसिखौ लाजिफानाय जादों जे आंखाथ' जेबो नङा होननाय जादों दा गथे आं खावलायो जोंहा प्रमद बर'आ जाहाथे थाबैनो बेखौ दायथ' लायो आरो होखारहरो